दिनै सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 28थि बोसोरसालिया हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै मोनाबिलिनि हाबाफारि हिसाबै जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय माखासे मुंख्लं जोहोलावफोरनि आलो गोजोन जिउमानि थाखाय नैबे समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जोङो बर' हारिया जोङो बयबो मिथियो, जोङो जोंनि थामोनथा आरो सिनायथि आरो जोंनि मोनथाइफोरनि थाखाय बर' हारिया जोङो सोमावसारालासिनो जोङो दावहा नाङालासिनो जोङो जाथियाव दिनैसिम जोङो बेबायदि जोंनि मोनथाइफोरखौ मोनफुंनो हायाखै आरो दाबो बर' हारियाव जोङो जोंनि मोनथाइफोरखौ मोनफुंनो थाखाय दिनैसिम जोङो गुबुन गुबुन जोङो सोमावसारनाय आन्दलन बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जों लानो गोनां जादों आरो बे समाव मुंख्लं जोहोलावफोरखौ जोङो गोसोखांदों। बेनिखायनो गोसोखांदों मानोना बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायनो बर' हारियाव नैबे समाव जोङो जोंनि आर'नाइ गामसाखौ जोङो गोदनायाव लानानै जोङो गावखौनो बर' होननानै जोङो सिनायथि लानो हानाय मोनसे जोङो सुबिदाखौ दिनै जोङो मोननो हाबाय। बेनिखायनो नैबे समाव जोङो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो समनि जिखिनि जोंनि हारिनि थाखाय सोमावसारनाय दावहाफोर, दा बै दावहाफोराव बावसोमनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय जोंनि बिर जोहोलावफोरनिसिम मुंख्लंफोरनिसिम जोङो खुलुमनाय बावहरदों आरो बिथांमोननि मुंख्लं जिउमानि थाखाय जोंनि इसोरनाव आलो गोजोन जिउमानि थाखाय जोङो आर'ज गाबदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि इयुन जोलैनो फोरमायदों जे जोङो बर' हारिया जोङो जिउ गाराबा, बिखानि थैखौ दै खालामाबा, जोङो गोलोमदै फसराबा बर' हारिया दिनैसिम जोङो जेबो मोनफुंनो हायाखै। जों जेब्लाबो जोंनि मोनथाइखौ मोननो थाखाय जोङो जेब्लाबो दावहा नांनांदों, सोमावसारनांदों। बेनिखायनो दिनैनि इयुन जोलैया बिथां मुंख्लंफोरनि जिखिनि अबदान, बेयाव जों जिखिनि दिनै मोनसे थासारि मोनबाय, बे थासारियाव थानानैनो जों आरोबाव जाथिखौ फोजौखांनायनि थाखाय जोङो जाथिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा माहारि गायसंनांगौनि थाखाय आरोबाव जिखिनि मुंख्लं जोहोलावफोरनि जिखिनि आद्रा खामानि गोलैनानै थाबाय, बेखौ आरोबाव जोङो फिन मावनानै जोङो बड'फानि सिमांखौ, बर' हारिनि सिमांखौ जोङो मोनफुंनांगौनि थाखाय खामानि मावबावनांगौ दङ। बेखौनो जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फोरमायथिदों आरो जोंनि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराय जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।